हेलौ लोगोफोर, दिनै नोंथांमोननिसिम आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय मैगं थाइगं फिथाइ सामथाइनि बागै लाबोदों आङो। माने इंलिसावहाय फिथाइ सामथाइ मैगंखौहाय मा बुङो, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। बानलु गोथांखौ मा बुङो? ग्रिन चिलि लोगोफोर। दुन्दिया बिफांखौ मा होनो? करिएन्डार लिफ होनो लोगोफोर, नायलांबाय था। जोगोनार फिथाइखौ मा होनो जायो इंलिसाव? पम्पकिन। गाजरखौ मा बुंनाय जायो? केरेट बुंनाय जायो रायजोफोर, केरेट। बान्दा कबिखौ मा बुङो? केबेज बुङो। सामब्रामखौहाय मा बुङो? अनियन। बायगनखौहाय टमेट' बुङो। आलुखौहाय पटेट' बुङो। फान्थावखौहाय ब्रिनजाल बुङो। फुलकबिखौहाय कलिफ्लावर बुङो। बेनो।